फाइनालि लोगोफोर नै न'आ ओंखारमारबाय आरो हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनहा इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर थौदो आं भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै लोगोफोर नै जोंहा दिनै गरम बोथोराव माने गुसु गुसु ओंख्रि संलायबाय आरो बरिया लाफा मैद्रु लोगोफोर थुनथुनि माबा माबि लगायनानै आरामसे मैद्रु आरो नै गुसु मोनलायनाय माने दाथ' आरो दासान्दि माने गरमावहाय माने थान्दा थान्दा मैगंसो लुगैयो नालाय लोगोफोर ओमफ्राय नै बरिया रुखाबाय आं नै जेबो थाव साव आलु सामब्रामनि जेबो गोनांथि गैया लोगोफोर ओरैनो बइलसो खालामदो आरो नै बे जाबाय आलु देसि लोगोफोर आलु देसिखौहाय माने हानानै बिगुर सिगुर जेबो गाराखै ओरैनो माने दै होनानै फोमोनदो आरो फ्राय नङा लोगोफोर थाव साव जेबो इदि फ्राय खालामासै खान्थायाव संनाय मजायानो आलादाखा नै लोगोफोर खान्थायाव संबाथाय ओरैबायसा गोथाव जायोना मैद्रु ओंख्रिया नै लोगोफोर आं माने दै होनानै लाबाय आरो ओमफ्राय बरियाके गोबावनो रुख'बाय थाबाय आरो लोगोफोर नै बिराद गोथाव जाखाबाय नै ओमफ्राय सोरबा सोरबा माने खान्था होना खोमा जोंनिथिं खान्था होनोहाय लोगोफोर बेखौबो दा सोरबाफोर होनहरलायगोन दा मा खान्था आरि होननानै खान्थायावनो मजा जाखायो नै संनाया अरनि रोहो रोहोजो खामानियानो मावबाबो जोबा नै बिथांमोननिया लोगोफोर माने एकदमबारे मोनसेनि उनाव मोनसे खामानियानो ओंखारबाय थायो नै इ माखाखौबो फ्लेलांजोब्बाय आरो ओमफ्राय नै फान्थावखौबो माबायदि हाफ्लेजोबना गालांबाय नायदो लोगोफोर मा जाबावगोन आरो बिसोरजों माब्ला देरगोन होननायनिसो जाहैदोंना ओमफ्राय नै बेरेखौ थुनिसै आइ बेरेया जोजागोन नोङो जोजागोन हो बेरेखौ मानो थुनो नागिरदों नोङो ओइनो ओंखारबायना दा बेरेया ओंखारबायना दा फाइनालि लोगोफोर नै न'आ ओंखारमारबाय आरो बरिया ओंखारबाय नै ओजोंहाय माने थिं दोथाबबाय ओमफ्राय नै गेजेराव दरजा बेरा होबाय ओमफ्राय नै साइडखै आरो इसे बारायनायखौबो दरजा बेरा होबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना साननो नाङा आरो बेखौलाय मानो देखायबाय थालायनांगौ न' फिसाखौलाय दरजा बेराखौलाय साइज गैया फाइस गैया बेफोरबायसा दासान आरो लोगोफोर माने बेनो आंनि माने जिउनि देरा आरो लोगोफोर ओमफ्राय नै सारिगिदिं आरो बे रुम मोनसे दै बे रुमाव माने जोङो थागोन आरो बोराय बुरै ओमफ्राय फिसाला थागोन आरो गासिबो माने बे रुमसेयावनो थाखायो नालाय दाथ' आरो फिसाला गिदिरा बांद्राय देरखायाखै नालाय बिदिनो बिमा बिफा गारनो हायाखै आरो ओमफ्राय नै बे न'आवहाय थागोन ओमफ्राय नै साइडखै आरो इसिं आरो लोगोफोर नै बेयावबो माने थिंखौनो माने दोथाबजोबदो आरो बेयाव इसिं आरो ओंखाम ओंख्रि संग्रा लोगोफोर ओमफ्राय नै गेजेरनि दुमथेनाय आरो ओमफ्राय नै साइडखैबो माने बेफोरबायसा आरो नोंथांमोननो एसे देखायना होनोसै र' आङो ओमफ्राय लोगोफोर नैयाव ओंखाम ओंख्रि संगोन आरो ओमफ्राय गेसखौ माने इयावनो बहायसिगोन ओमफ्राय अरदाब सरदाब जेबो बानायनाय जायाखै अरदाबाव माने संनो गोसोबाथाय संसिगोन बाहेरावनो माने बानायनानै ओमफ्राय इयाव माने गेस टेस फज'नानै बिदिनो जानाय लोंनायनि माबासिगोन आरो जासिगोन बेवहाय माने संनाय खावनाय जायाबाबो माने गेस खिनिखौ इयाव बहायना दोनसिगोन आरो लोगोफोर नै नायदो ओमफ्राय रुमा मोननै आरो बैहाय मानसि थागोन आरो ओमफ्राय बेवहाय माने ओंखाम ओंख्रि संगोन लोगोफोर ओमफ्राय नै खामफ्लायखौबो गेदेरफोरा बरिया दानना होलांखाबाय नै मालाय आं होनबाय नालाय खामफ्लायखौबो दानना होलांखा गेदेरफोर होनबाय नालाय नै बेसेरा बिराद मोजां दानना होलांबाय नै ओंखाम जानोथ' खामफ्लाय नांखागोन नालाय दाथ' आरो जेबो बिदिहाय माने जेबो फेसिलिटि गैया लोगोफोर ओंखायनो माने खामफ्लायावनो जिरायनानै जानांगोन आरो ओमफ्राय नै ओजोंहाय माने दरजाखौ बानायबाय नै लोगोफोर दरजाखौबो ओरैबाय साक मोजां खालामना होलांदों नै गेदेरफोरा मालाय रोंगौहाय मालाय नै नायदो नै लोगोफोर बिराद मोजां खालामना होलांबाय आरो ओमफ्राय नै हराव नै सुंग्रा दै लोगोफोर नै बेखौ माने ओरैहाय होथेगोन आरो हराव उन्दुबाथाय ओरैहाय होथेगोन आरो उन्दुबाथाय ओरैहाय रावबो माने सिखावाबा सोरबाफोर गुन्दाफोरा माने दर नारफैनो हाला आरो माने बोराय गैयाबाबो लोगोफोर बरिया मोजां खालामना होखालांबाय नै ओमफ्राय नै खेंबाथाय ओरै थाहैगोन आरो माने बेफोरबायसा थाहैगोन आरो उपाय गैया लोगोफोर बेयावनो माने थानांगौ जाहैबाय आरो माने देनांफोर ओमफ्राय इसोरा अनबाथाय माने मोजां खासिगोन आरो न'फोरखौ ओमफ्राय दासान्दि माने बेफोरबायसायावनो थानानै गोसोखौ गोजोनग्लाय होनांसिगोन आरो ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय नै बाहेरनि माबाया नै जागाया लोगोफोर खामफ्लायखौ नै गंनै गंथाम गंबा दानना गालांदो आरो लोगोफोर ओमफ्राय नै साइडखै नै
साइडखि नैखिजा आरो सायला होबाय आरो नै लोगोफोर बेखौ माने सायला खाबाय ओमफ्राय नै लेट्रिननि दरजाया जाथ'वाखै र' जाहांहां दासो लोगोफोर जोंहा नै दिनैयो माने बेरेबो हानांदो आरो मोनासियाव माने बिराद मोजां बेरे बासा दंखायो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा बिराद बेरे माबा बासा लायो होनदा जोंहानाव ओमफ्राय लोगोफोर जोङो दायो हाननाय समाव माने टेबोलखौहाय माने बेलेगाव लांनानैसो हाननांगौ लोगोफोर नङाब्लाबा इयाव माने गथ' गथाय डिस्टार्ब आरो गानो जागा गैयै रखम आलाय सिलाय जानानै होयो बेरेया ओमफ्राय लोगोफोर माने लाइट साइटबो जेबो लगायनो मोना आरो लाइटआव हारसिंनो बाथुम फैजोबो ओमफ्राय डिस्टार्ब जायो आरो ओमफ्य नै लोगोफोर लांबाय आरो ओमफ्राय खनाखै लांनानै माने बेरेखौ हानगोन आं लोगोफोर ओमफ्य माने बेसर बिबार बारखांनायाव माने खननै हानखांबाय जोंहा लोगोफोर नै इमाखाया माने थालांजोब्बाय आरो खावसे ओमफ्राय माने भिडिअबो लानो हाया आरो लोगोफोर ओरैबायसा माने लाइटखौ नुबानो माने बाथुमनो नागिरो जि खस्थ' मस्थ'यैसो माने भिडिअखौ लानाय जादों आरोखि लोगोफोर ओमफ्राय थिखांनानै गुबुन दाबसे जायगायावसो माने बेरेखौ हानहैयो लोगोफोर नै नायलांदो आरो माबोरै हानो नोंथांमोनाबो ओमफ्राय नै लोगोफोर हानखांबाय आरो ओमफ्राय माने भिडिअखौ लानो मोनासै आरो हानखांबाय नै लोगोफोर ओमफ्राय बेरे माबाखौ इखिनि मोनबाय आरो नै इखिनिखौ मा होनो फिसा आरो इफोरो लोगोफोर